नागिरनानै मोनला नोंनि आगानखौ फागोला खालामबाय नों आंनि लाइमोन गोसोखौ फागोला खालामबाय नों आंनि लाइमोन गोसोखौ। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, दिनैनि बे भिडिअआनो जादों बर'नि मुंदांखा फावखुंग्रि बिथां नितु बसुमतारी मेम बिथांनि सोमोन्दै, लोगोसेनो बिथाङा सोर फावखुंग्रिनि बिमा बेखौबो नैबे भिडिअनि गेजेरजोंनो मोनथिनो मोनगोन। बेनिखायनो जायफोर नोंथांमोना मोनथिनो लुबैदों, भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांदो। लोगोफोर, नितु बसुमतारी मेम बिथांखौ जानो हागौ नोंथांमोना गोबांथारानो सिनायखायो, मानोना बिथाङा बर' सावथुन मुलुगनि सासे राफोद फावखुंग्रिजों लोगोसेनो बिथाङा सासे फेशन एबा मडेलारबो। बिदिनो बिथांहा गोबांथार एवार्डबो मोननो हाबोदोंमोन आरो मुंदांखा जाबोदों। लोगोफोर, बिथांनि बर' सावथुन मुलुगाव गिबिसिनै फाव खालामजेननाय सावथुननि मुङानो जादों जालमा। बिदिनो बिथाङा गोबां बर' सावथुन मुलुगाव बांसिनै बिमानि रलाव फाव खालामबोयो। लोगोसेनो आथिखालाव बिथांखौ खायसे बर' मिउजिक भिडिअफ्रावबो फाव खालामनाय नुनो मोनसै। लोगोफोर, दायो जों नितु बसुमतारी मेम बिथांनिनो फावखुंग्रि फिसाजोआ सोर बेखौ मोनथिनानै लागोन। लोगोफोर, नितु बसुमतारी मेम बिथांनि फावखुंग्रि फिसाजोनि मुङानो जादों लोगोफोर बिउटि बसुमतारी। आरो बिउटि बसुमतारी बिथांनि फाव खालामजेननाय सावथुननि मुङानो जादोंमोन आंनो फिननाय नांगौ। बे सावथुनाव बिउटि बसुमतारी बिथांजों लोगोसे बर'निनो मुंदांखा फावखुंगुर बिथां सुकबिर कार्जि बिथाङाबो जयै फाव खालामफादोंमोन। लोगोफोर, दायो नोंथांमोनहा मोनथिबाय जानांगौ नितु बसुमतारी मेम बिथांनि फावखुंग्रि फिसाजोआ सोरमोन। बेजों लोगोसेनो दिनैनि बिथांमोननि सोमोन्दैनि ससे भिडिअआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों। आरे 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 मेगनासो आंना बिरफालांबाय, गोसोआबो साला गला जाबाय। मेगनासो आंना बिरफालांबाय, गोसोआबो साला गला जाबाय।